दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन बोसोरनि बादि 18थि देग्लाय कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था मेट्रिक आनजादनि बर' मिडियामनि टप 10 रिजाल्ट बेखौ सिलेक्शन खालामनाय जायो आरो देग्लाय 14 जन फरायसा फरायसुलिया बे जायगाखौ मासिखौ आवग्रिनो हादों आरो खोब नोजोर होनो गोनां बाथ्राया जाहैबाय जे 6 स्टुडेन्ट माने मगर आरो राभा दास बेबायदि टाइटेलनि माने राभा कमिउनिटि आरो गरखा कमिउनिटि आरो असमिया हारिनि बे फरायसा फरायसुलिया बर' मिडियाम फरायनानै फार्स्ट डिभिजन मोनदों बिथांमोनखौबो जों दिनै बरायदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे गुनगोनां सोलोंथाइनि जि मावथांखि आरो दिनै गुनगोनां सोलोंथाइनि सोमावसारनाय बा जावरिखांनाय जि मोनसे जोङो अभियान बिनि गेजेरजों 2006 सनाव जों जेला टप 10 कमल कुमार ब्रह्म बिथांनि मुङै जोङो बान्था बावनो नागिरो बै समाव बर' मिडियामनि फार्स्ट डिभिजनखौनो जोङो नागिरनानै मोनाखैमोन मात्र 66 केन्डिडेटखौल' जों नागिरनानै मोनबाय बिनि गेजेरावनो जों सिलेक्शन खालामबाय खिन्थु दिनै 3831 जन फरायसा फरायसुलिफ्रा बर' मिडियामाव फार्स्ट डिभिजन मोननो हादों बेनि हाइस्ट पार्सेन्टेजआ 93 पइन्ट सामथिं आरो टप 10 नि लयेस्टआ जाबाय 89 बै समाव 60 65 70 75ल'मोन दा बे क्वालिटिया बांदों गथ' गथाया गावबो जोथोन लानानै फरायदों गोसो होदों गार्जेना जोथोन लादों फोरोंगिरिया गोसो होनानै फोरोंदों आरो जोंबो समाज आरो हारि नाङैनो माहारि दानायनि थाखाय माहारिनि सिनस्रि सोलोंथाइखौ बाद होनानै खुनु कारनाव सम्भब नङा आरो बर' मिडियाम फरायनानै गोग्गो गुनगोनां सोलोंथाइ लानो हायो सुबुं धोन जानो हायो डाक्टार इन्जिनियार जानो हायो बर' मिडियामनि सायाव आत्मबिश्वास आरो कन्फिडेन्स गार्जेनफ्रा लाखिनांगौ जिहेतु राष्ट्रीय शिक्षा नीतिया दिनै मेडिकेल आरो इन्जिनियारिं कलेज इउनिभार्सिटिनि एजुकेशनखौ कमप्लिटलि मादार टांगआव हिन्दी मिडियाम जा बेंगली जा माराठी जा बर' मिडियाम एसामिस मिडियामाव लाहोनायनि थाखाय कमप्लिट बेबस्थाखौ दिनै खालामनो नागिरबाय आरो बे अलरेडि स्टार्ट जाबाय दा बेखायनो बर' मिडियामा क्लास 10 सिम दङमोन 11 जाबाय फैगोन बोसोराव 12 जागोन आरो आसामनि टप 10 टप 20 खौ जिहेतु राष्ट्रीय शिक्षा नीतिनि आधारनि थाखाय बोर्ड बा सेबाया दिनै खुंनायनिफ्राय बेखौ डिस्ट्रिक्ट आरो स्कुल लेभेलाव दैथायहरनो नागिरबाय फैबाय थानाय समाव क्लास 12 जि फाइनाल आनजाद जागोन साइन्स माने कमार्स आरो आर्ट्स बे मोनथाम स्ट्रिमनि स्टुडेन्टफोरखौ सेलेक्ट खालामनानै एबसुआ बरायनायनि थाखाय जोङो हाबाफारि लानो थाखाय जोङो थांखि आजावगोन सावरायनायनि गेजेरजों जे कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाया 16,000 मेट्रिकआव जि एपियार जादोंमोन 3,800आ कमल माने फार्स्ट डिभिजन 6,800आ सेकेन्ड डिभिजन आरो माखासे थार्ड डिभिजन 13,000आ मोननो हादों आरो बिनिनो माखासेया 2,300आ दिनै माने मा होनना बुङो बिथांमोना फेल जादों फेलनि संख्या खम बर' मिडियामनि पास पार्सेन्टेजआ 82% आरो बेखायनो जों सानो जे बिटिआर सुक्ति सान्ति फैनायनि उनाव चिरां जिल्लाया थांनाय बोसोराव आरो देग्लाय नैथि खेबनि थाखाय टप आसामाव रिजाल्ट बाक्सा जिल्लायाबो एके श्रेणीयाव फैबाय आरो फैबाय थानाय समाव साबसिन हामसिन रिजाल्ट खालामनो हागोन बर' फरायसा फरायसुलिनि जिउ दानाय मोजां आरो गोग्गो सोलोंथाइ होनाय सुबुं धोन दानाय मोजां आखल आखु दानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो मावथि बिबानगिरिनि दिनैनि बे समायखिरा आरो जोङो फिन बर' हारिनि साफ्रोमबो फरायसा फरायसुलिफोरखौ राफोद सुबुं धोन दानो थाखाय जोङो थैथां हाबा मावलांगोन कारन सोलोंथाइयानो जोंनि मुल मन्त्र आरो सोलोंथाइखौ बिथा खालामनानै बर' हारि दानायनि बड'फानि आदर्शजों गेरेमसा हारि दानायनि सिमांखौ जोङो नुदों आरो बे सिमाङा मोगथाङाव जाफुंगोन होननानै जोंहा आत्मबिश्वास बेनि थाखाय जोङो हाबाफारि लानो थाखाय जोङो थांखि आजावगोन सावरायनायनि गेजेरजों आरो आं सानो बर' मिडियाम फरायनानै दिनै गोबां फरायसा फरायसुलिया जिउआव दिनै गावखौनो जाफुंसार महर मोनबाय डाक्टार इन्जिनियार सिभिल सार्भेन्ट प्रफेसार टिचार गुबुन गुबुन एंगोलाव आरो मिडियामा फेक्टर नङा भेन्सार स्कुलानो जा प्राइभेट स्कुलानो जा सरकारि स्कुलानो जा बर' मिडियामनि मोनथाम केटेगरिनि स्कुलाव जोंनि गथ' गथायफ्रा सोलोंथाइ लायो बर' फरायसा फरायसुलिया इंराजि मिडियामावबो फरायो
एसामिस मिडियामाव फरायो आंहा जेबो बुंनो गोनां गैया जों मिडियामनि बिरोधि नङा खिन्थु जोंनि सार्थआ जाबाय बर' राव बर' माहारि आरो बर' बिजों जुदि थांना थानांगौब्ला आरो माहारिबादा जुदि थांना थानांगौब्ला बर' बिजोंखौ जोङो फोथांनानै लाखिनांगोन गावनि बिमानि रावजों मोजां सोलोंथाइ लानांगोन आरो बर' मिडियामाव फरायनानैनो मोजाङै इंलिश बुंनो हानाय लिरनो हानाय रायज्लायनो हानाय गासै बेबस्थाया दिनै जानानै फैबाय आरो गुबुन मिडियामनि फरायसा फरायसुलिनिख्रुइ बर' फरायसा फरायसुलि बर' मिडियामाव फरायनाय फरायसा फरायसुलिया बांसिन मोजाङै हिन्दी आरो इंलिश रायज्लायनाय आरो लिरनायखौ जोङो नुनो मोनो